सेक्रिफाइस खालामबाय था नोंसिनि दिना सानसे फैनो हागौ खिन्थु जों दिनैनि थारिखआव बुंदों 15 बोसोर खुनु बिपिएफआ बेवहाय आवाज होनो हानायनि खुनु केपासिटियानो गैया मिथिया बिक्रम दैमारियाथ' सासे यां ना बिथाङा मेगनासो गाज्रि जाखो नामाखै जों बेखौ बुंनो हाला आरोखि रायजोफोरखौ लिंनानै न' हाबनानै बिसोरो माइक जानानै मुलि फाननाय बादि बिथांमोनहा हाथाय गिदिंनानै बयनिबो फोसावदिंदों दिनैनि समा जेनाखि बिपिएफ गेलेनायनि सम गैया होननानै जों बेबायदि आसा खालामदों आरोखि कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनहा गुरुबासा ओनसोलाव जेबो जायाखै बिटिआर सरकारा जेबो मावाखै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै जोंहा मैया गुरुबासा हाथायमोन बाजार दिनमोन बुधबार दिन दा बेवहाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर फैनानै कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोना फैनानै इलेक्सन फोसावदिं मेल खुंफैदोंमोन बिथांमोना जोंनि गुरुबासा बाजाराव दा बेवहाय जोङो नुनो मोनदों इलेक्सननि केम्पेइनखौ बयबो खालामो खिन्थु बिसोरो जेनाखि पार्टिनि सिस्टेम बेबादि खाराखै बादि होननानै जों साननानै दिनै बे खौरां मेलखौ जों लिंनाय जादों दा बेवहाय जों नुनो मोनदों कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनहा गुरुबासा ओनसोलाव जेबो जायाखै बिटिआर सरकारा जेबो मावाखै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिसोरो रायजोफोरखौ लिंनानै न' हाबनानै बिसोरो माइक जानानै मुलि फाननाय बादि बिथांमोनहा हाथाय गिदिंनानै बयनिबो फोसावदिंदों खिन्थु बे बिराद गाज्रि जादों जों दा बेखौनो रिप्लाइ होनो नागिरदों जे गुरुबासा प्राइमारि हिसाबै जों गुरुबासा प्राइमारि हिसाबै बिटिआरनिफ्राय सुजुग सुबिदा मोननाया जोंनावनो बांसिन जों गैयाब्लाबो गिदिर खामानिखौनो जों दा 25थानिबो बारा मावनानै दं आरो गुरुबासा प्राइमारियाव दा बेखिनिखौ जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों जों बिथांमोनखौ रिप्लाइ होनो नागिरदों जे कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनखौ जों मोजां मोनो मानसि हिसाबै बिथांमोना एकदम माने स्ट्रं दासान्दि यां लिडार दा बे हिसाबै आं खावलायनोसो नागिरदों दिनैनि समा दिनै बुंदों माने बिपिएफनि दिनैनि समा जेनाखि बिपिएफ गेलेनायनि सम गैया होननानै जों बेबायदि आसा खालामदों आरोखि दिनैनि दिनाव समाया बुंदों जे इउपिपिएल खालामनायनि सम बादि मानो होनना बुङोब्ला 17 बोसोर सासनाव गुरुबासायाव मोनसेबो बाजार गैयामोन मोनसेबो माबा स्ट्राक्चार गैयामोन गुरुबासायाव दिनै जोंनि गुरुबासा बाजारावनो बिथांमोनहा फैनानै मिथिं खुंफैदों जे माने रायजोफोरखौ माइकजों लायै बुंदों न'खर दा बेवहाय नुलांदोंना नुलाङाखै आं मिथिया बिक्रम दैमारियाथ' सासे यां ना बिथाङा मेगनासो गाज्रि जाखो नामाखै जों बेखौ बुंनो हाला आरोखि दा बेबायदि बैसोआव जुदि बिथांमोना मेगन गाज्रिब्ला ट्रिटमेन्टनि गोनांथि जागोन बिथांमोना मानो होनना बुङोब्ला जोंनि गुरुबासा बाजारावनो गिदिर ओरैबायदि गिदिर गंनै एकबारैनो बाजार माने माबाया मार्केट सेटआ जागासिनो दं लुफुंगासिनो दं टप लिटारसिम मोनहैबाय दाबो कन्टिनिउवास प्रसेस आरोखि खामानिया बे खाथियावनो आरो गंसे माने वाटार साप्लाइ बेसेबांबा गिदिर 3 कौटिनि लुनानै दं आरो बेबादिनो गोबां जों बुङोब्लाथ' 1 घन्टाबो नांनो हागौ आरोखि टाइमा दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ बुंदों बेबादि इलेक्सन फोसावदिंनायनि मुङाव जेनोखि नंगौ बे बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनहा इलेक्सनखौ फोसावदिं मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि नोंथांमोना सेक्रिफाइस खालाम आं दिनै नोंथांमोनखौ खावलायनोसो नागिरदों बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी नोंथांमोनहा सेक्रिफाइस खालाम मानो होनना बुङोब्ला बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव खिजान नोंथांमोननि दुर्निति नोंथांमोननि भुल गोरोन्थि मावनायाव नोंथांमोनहा दा भुगिनांदों बेखौसो आं फिल खालामदों बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों सेक्रिफाइस खालामबाय था नोंसिनि दिना सानसे फैनो हागौ खिन्थु जों दिनैनि थारिखआव बुंदों 15 बोसोर खुनु बिपिएफआ बेवहाय आवाज होनो हानायनि खुनु केपासिटियानो गैया आरो जोंनि गुरुबासा रायजो राजाखौ नोंथांमोना मिसा खोथाजों बुरखायफैनो नाङा गुरुबासा जोंनि एरियानि मानसिफ्रा 90% जों इउपिपिआव दं आरो जोंनि रायजो राजाफोरखौ फिदिं फिथा खालामबाबो हानाय नङा बेनिखायनो आं दिनै क्लियार होबाय गुरुबासानि प्राइमारि जानानै रायजोफ्रा जेबो उल्था पाल्टा साननो नाङा मैया न'खर हाबदोंब्लाबो बयखौबो माने मिसा खोथा होनना बुजायदोंब्लाबो बिथांमोना लानो नाङा आरो बिथांमोनखौ आं होनदों आरोखि दिनैनि थारिखआव माइक लानानै बिथांमोना जे हाथाय बेबायदि केम्पेइन खालामदों मुलि फाननाय अबस्था खिन्थु नोंथांमोना बिपिएफनि एक्सपायरि डेट बारखानाय मुलिखौ फाननानै बाहाय जेबो मुलाम्फा जानाय नङा बेखिनिखौ आङो बिक्रम दैमारि बिथांनिसिम आङो खावलायबाय बेबायदि नोंथांमोनहा इयुनाव जुदि बिपिएफखौ दलखौ गोख्रों खालामनांगौबा बै 17 बोसोर थांनाय जेनाखि नोंथांमोननि दुर्निति गोरोन्थि मावनायफोरखौ सेक्रिफाइस खालामगोन बेनि उनाव नोंथांमोनहा बिपिएफखौ स्ट्रं खालामनो थाखाय खामानि मावबाय था बेखिनिखौबो आं नोंथांमोनखौ खावलायबाय